तो फाइनाली लोगोफोर नोंथांमोना चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आइफवालि ब्रिज गोदानखौ नायनो लुबैयोना तो बिदिब्ला नायनो लुबैयोब्ला जुदि नायलांदो लोगोफोरनै तो खुलुमलायबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ तो फाइनाली दिनै आङो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे आइफवालि ब्रिज आइफवालि गामिजों नांजाबनाय मोनसे नैबे ब्रिज गोदानाव दंफैयो तो आङो बेखौनो दिनै बे ब्रिजआ माब्लानि समावहाय मुकुलि जागोन एबा माबायदि बेसेसिम बानायगासिनो दङ आङो नोंथांमोननो देखायनो थाखाय दिनै बे भिडिअखौ बानायनाय जालायबाय लोगोफोर तो ओरै नै माने दा फिनिशिंनि थाखाय ओरै बोल्डार बायदिसिना जाबगासिनो दङ साइड साइड ओमफ्राय दा माखासे लामायाबो पुरा नै रेडि जाबाय ओमफ्राय बे कमप्लिट जालानो रेडि जासिगोन लामाया ओमफ्राय दा बेसेसिम जालांगासिनो दङ आङो बेखौहाय नोंथांमोननो नैबे दालांखौहाय ब्रिजखौ खोन्थालांनायसै लोगोफोर बेजों लोगोसे ओरै नै बिदि साइडनाव अन्थाइ जाबजोब्बाय ओमफ्राय लोगोफोर दा खोनानो मोन्दों जाहैबाय बे ब्रिजखौहाय फैगौ दानि नै फेब्रुवारि मासनि 28 तारिखआव मुकुलि खालामगोन बायदि होननानै खोनानो मोन्दों नाथाय माब्ला बेसेसिम सैथो एक्जेक्टलि नोंथांमोननो आङो खोन्थानो रोङायले लोगोफोर जाखिनि अब्लाबो दिनै आङो बेसेसिम कमप्लिट जानानै दङ नैबे दालाङा एबा ब्रिजआ बेखौसो नोंथांमोननो माने देखायलांनो थाखाय आखायाव लालायबाय आरोखि लोगोफोर ओमफ्रायथ' नायलांदो बेजों लोगोसे आङो जेनाखि जोंनि खृष्टान ससाइटियाव जेनाखि मोनसे एनुवेल कनफारेन्स जायो थुक्राझारावहाय बेयावहाय माने गोबां बिदिनो देराफोर बादारिफोर थाफैगोन आरो माबायदि डेक'रेसन खालामदों आङो बेखौबो नोंथांमोननो देखायनो थाखाय आखायाव लाबाय आरोखि थ' नायलांदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय तो ओमफ्राय आङो दायो ओरैहाय फैयै फैयै नैबेयाव गेजेर ससेयाव फैदों नै बेबायदिनो कालार माखासे पेन्टिं होजेनबाय डेक'रेसनफोर खालामजेनबाय नायदो नै ओमफ्राय दा आङो बैजों नैबेजों थांनानै ओरै गाखोबोफिनगोन आरोना बेसेसिम कमप्लिट जाखो आङो नोंथांमोननो देखायगोन लोगोफोर तो नायलांबाय थाब्लानो जाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय दासिमबो औवानि ब्रिज होनानै दङ माने बे दालाङा कमप्लिट जायाखै नालाय नैबे औवानि ब्रिजजोंहाय एबा दालांजों थांथ'नो गोनां जायो आरोखि मानसिफ्रा बिदिनो नै नायलांदो ओमफ्राय बेयाव बिदिनो नैबे दालांफोरखौ हेबनायनि मानायनि लामा फोसाबनायनि थाखाय दाबोनो फैसा खाङो आरोना बेनो ओरैहाय नै ओमफ्राय दायो ओरै थांसिगोन लोगोफोर ओमफ्राय दा नायलांदो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो आङो नोंथांमोननो देखायगोन आरो लोगोफोर गाखोबाय आङो दायो नै ओरैहाय ओरै जोबथानिफ्राय नायदो नै बेसेबा ओरैहाय थाबाय ओरैहाय खोला ओरै खोला दा बे मालासिमाव माने कमप्लिट खालामनाय जायो आङो सोंगोनबोनो माने एसेब्लाबो बे दालांखौ मावग्राफ्राबो मिथिनाय जायो नालाय माब्लासिमाव कमप्लिट जागोन जाया ओमफ्राय दा बिदिनो ससे थांजागोन ओरैहाय नै नायदो लेबारफ्रा हरैसो आरोना दा मावजोब्बायानो नै ओरैबायदि सुन्दुरि कालार पेन्टिं होजेनबाय वाइट कालार होजेनबाय ओमफ्राय नै नायदो बेसेसिम थांजायो आङो नोंथांमोननि गेजेराव देखायगोन आरोना बेनो लोगोफोर जोंनि जेनाखि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे ब्रिजआ ओरैहाय आइलेण्डजों नांजाबनाय मोनसे आइफवालि ब्रिजजों आरोना आइफवालि गामिजों नांजाबनाय मोनसे आइलेण्ड फिसा दङ बेजोंनो बे आइलेण्डनि मानसिफ्रा ओरैबायदि खस्थ'यै नैबे दैखौहाय बेसेबा गिदिर दैखौहाय दैज्लां समाव क्रस खालामनो गोनां जायोमोन आरोखि बेसेबा खस्थ' मालाबा अमा गोजावनाय मालाबा दाउ गोजावनाय मालाबा बेबायदिनो मानसियानो नाव बेलथायनानै गोजावनांनाय बिदि जायोमोन दा नै माखासे मानसिफोरनि अननायाव आरोना दिनै बेबायदिनो जाय बेक्ति बिथांमोना नैबे ब्रिजखौ लाबोबाय थाबायनानै बे पेकेजखौहाय बिथांमोनखौबो धन्यबाद साबायखर बावनांगोन आरो जोङो आइलेण्डनि मानसि जानानै दा बेफोरबायदि स्किमखौ लाबोनानै मावफैनांगौआ बिराद हार्ड जायो आरोना गोब्राब जायो जोंलाय सानगोन है बे जाखानांगौ मोनसे सरकारनि एबा सेन्ट्रेल स्किम मा स्किम होननानै सेन्ट्रेल स्किम होनब्लाबो थाखा फैसा गारनानै खारनाला मोना आरोना जाय स्किम मावो बिथांमोना मिथिगोन दा जोंबो एसेब्लाबो अफिसियेलि थाबायो हिसाबैहाय मिथिया आरोना दा गोबांथार जाखानांगौखा माखानांगौखा होननाय खोथा थायो स्किम होननाय बुस्थुआ नाथाय नोङो थाबायाला मोना आरोना लोगोफोर स्किम होननाय बुस्थुआ थ' नै अलमस्ट कमप्लिट जागासिनो दङ एसेल'सै दा ओइसिम लांजायो आरो नुबायना लोगोफोर बेसेबा नैबेखौ जेब्ला कालारफुल जाजोबगोन नैबे फिनिशिं जाजोबगोन नै बिसोरो अब्लानो नैबे
ब्रिजआ मुकुलि जासिगोन आरोखि दा ओमफ्राय फाइनालि एक्जेक्टलि आङो मिथिया माब्लासिमाव मुकुलि खालामगोन दा खोनानो मोन्दों माखासे बेखौ जाय लिडिं खालामदों जायनो माने बिथोन होदों नायनो थाखाय मिस्ट्रि बायदिसिना बिनि जिनाखि नांगौफोरखौ नायनो थाखाय बिथोन होदों बे आमाइमोना बुंदों जाहैबाय फैगौ फेब्रुवारि 28 थारिखआवहाय मुकुलि खालामनाय जासिगोन होननानै ओमफ्राय दा आङो बेखौनो सोंहैसिगोन दा आङो रायलायगोन आरो दा नुबायना लोगोफोर थ' लोगोफोर जोंनि आइलेण्डनि जिनाखि ब्रिज आरोना गोदानखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोनाबो फैदो दाने जेसेबांखि गेदेर माने दै देरना मानो एबा नाव बेलथायलाया मानो अब्लाबो नोंथांमोना माने फैनो लुबैयोमोन दा हले बेफोरबायदि जानाय नंला नोंथांमोना नैबे ब्रिज गोदानाव गाखोनो मोनसिगोन ओमफ्राय नायदो नै ओरैहाय लामा दं जाहैबाय नै बिसोरो गासिबो जाजोबखाबाय साइडना नै बिजों थब्लेट थाबाय जासिगोन थांजासिगोन आरो खिन्थु ओमफ्राय नै बिदियावहाय फिनिशिं दंबावो आरोना नैबेयावहाय जेनाखि हाखर थायोना नैबेयाव जरा जइन खालामनायाव क्रस खालामनायावहाय ओमफ्राय नै बिदि होथेलाबायथ'दों ओमफ्राय दा आङो मिस्ट्रिफोरनाव सोंसिगोन लोगोफोर थ' नायलांबाय थादो भिडिअखौहाय ओरैहाय रं पेन्टिं खालामगासिनो मामा केতিয়া शेष হব 28 तारिखखौ मुकुलि হব न नै एक्जेक्टलि 28 खौनो होनदों नै दा 28 तारिखसिमाव मुकुलि जागोन फेब्रुवारि ना मामा ओइ माहाव ना दे ओरै नै फेब्रुवारि दा आं जेरै नोंथांमोननि गेजेराव आं जेरैबायदि दानि फैगोन फेब्रुवारि 28 आवनो मुकुलि जागोन होननानै बुंदोंमोन फार्स्ट इन्ट्र'आवहाय थ' फाइनालि फैगोन नैबे बिनि फेब्रुवारियावनो मुकुलि जामारगोन ना दादा ओमफ्राय मोजां ना खबर ভালে আছে না কোন জায়গার আমি ডালিগাঁও ওই ডালিগাঁও না কয়জন মান আছে এতিয়া লেবার কাম কৰা মানুহ আমি দুইজন মাত্ৰ এই পেইন্টিং কৰা মানুহবিলাক দুইজন মাত্ৰ নেকি আৰু আহিব না এতিয়া কয়জন মান লাগে আছে এই ৰং কালাৰটো যেনেবা কালাৰটো লগা নাই এতিয়া লগা নাই না এই মাত্ৰ মামাটো লগাইছে নেকি এতিয়া কালাৰ লাগাইছে ইয়াৰ আৰু একটা কালাৰ হ'ব একটা কালাৰ হ'ব আৰু ন ঠিকে আছে দে ঠিকে আছে একটা পাট কালাৰ এমনে তো 28 তাৰিখত মুকুলি হ'ব না টোটেল কয় মাস লাগিছে ৰে ইয়াত এই ব্ৰিজটো বনোৱাৰ কাৰণে 5 বছৰ পুৰা না দে থ্যাংक ইউ मामा हा थ' लोगोफोर नोंथांमोना फाइनालि नैबे जाय बे ब्रिजखौहाय मावदों एबा कालार खालामदों ओमफ्राय बिदिनो बानायदों बे बिथांमोना एक्जेक्टलि बुंबाय 28 तारिखखौनो थ' नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बे मुकुलियाव बे दालां ब्रिजखौ मुकुलि खालामनायाव फैनो गोसोब्ला फैदो नायफैदो बिराद ओरैनोथ' पार्टि सार्टिया नैबे साइडफ्रा थुम्बु जानानै बुंजोबगोन आरोखि बे मुकुलि जायोबा ना इरिनब्लाबो मोनसे पिकनिक स्पट बायदि जाखायो दालां ब्रिज मुकुलि खालामनायाव साननै सानथामनि सिगां ओरैबायदि जागोन ओमफ्राय दा ब्रिजबो बानायगासिनो दं थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ माबायदि नांदों एसे कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोनाबो फोरमायहरदो ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै एबा फल' खालामाखै फल' खालामदो आरो नुब्लानो भिडिअखौ शेयार खालामना होनो दाबाव लोगोफोर शेयार खालामनायावथ' आरो मा लाइक खालामनायावथ' आरो मा फल' खालामनायावथ' आरो मा ना फैसाबो नाङा थाखाबो नाङा बेखायनो नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामदोंब्ला खालामदो लोगोसे नायनानै दाथायसै थ' आङो मोनसे गोदान भिडिअआव आङो थांगासिनो दंबावो लोगोफोर आङो माने बे दालाङाव आलदा खालामबाय पार्कखौहाय ओमफ्राय मोनसे आङो दस्रा जायगायाव थांसिगोन दिनैहाय दा बिनि भिडिअखौबो आङो आलदायै बानायगोन लोगोफोर एप'जिट टु जेनेबा एप'जिट बेफोरबायदि बानायलांगोन आरोखि ना बारा सालाया गिदिङाखिसै दे ओमफ्राय थेंक इउ लोगोफोर जोबजासिम भिडिअखौ जायफोरा नायदों बिथांमोननि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साबायखर बावहरबाय थ' शेयार आरो लाइक कमेन्ट खालामदो आरो जायफोरा आंनि इउटुब चेनेलावबो नोंथांमोना भिजिट खालामहैनो गोसोब्ला खालामहैदो बे एखेयानो सुराजटन ब्लगआनो थ' गोजोन्थों बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन